जिसुखौ आंनि गोसो सिंनिफ्राय हामबाय बाख्नाय थाबाय आरो नैथियाव गोथार सोरगोनि बिमा अनसुला मारियाखौ आंनि मैखुननिफ्राय हामबाय बाख्नायखौ थाबाय आरो थामथियाव मेङा जासे बाया जासे जोंनि बावगोमाना थानाय इसोरखौ नागारथ'नानै थानाय बावगोमाना थानाय जिउफोरखौ दिनै अनसुला आदाया जोंखौ फोजाखांदों बेनिखायनोबो आङो रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों। दिनै आङो बेयाव फैनायनि उद्देश्यआनो जाहैबाय आंनि न'खरावबो बेबायदिनो गोबांफोर जाथायफोर जालांबाय नाथाय बे जाथायफोरखौ आं दिनै बुंनो थांलिया मानो होनोब्ला आंनि जिउआव दा माबायदि गोदान परिबर्तनफोरा आवगायलांगासिनो दं आवगायबोगासिनो दं दा बेखौनो जास्ट एसे आं बुंनो सानदों मानो होनोब्ला दिनै आङो 2009 आङो हाबा जादोंमोन हाबा जानायनि उनावहाय आंहा दिनै सासे नङा सानै आं गथ'खौ मोनाखै सानै मोनाखै आं बेबायदिनो गोबांथार हाफोर जाथायफोर जालांबाय थिग बेबायदिनो आंबो इसोरखौ मिथिबाबो मिथियै समावहाय बेबायदिनो अजाफोरनि कबिराजफोरनि लाबाय बिदिनो गोबां रोखोमनि सैतानफोरनि लामाजों आंबो थाबायनानै गोबांथार आङो जिसुखौ दुखु होबाय मिथिब्लाबो बेनिफ्राय बे समावहाय आङो गोसोआव बिराद गाबखांनाय फैबाय आरो बे समाव जोंनि पारिसआवहाय फादार जिबेर पाउल दंमोन बिथाङा बे पारिसनिफ्राय ट्रेन्सफार जानानै थांबाय आरो बिथाङा होनोमोन नोंनि जिउआव माखासे अननायफोरजों दुखुखौ होदों आरो माखासे नोङो सैनांगोन बेखौनो अननायजों नाजावनानै ला बेबायदि खोथाखौ होनोमोन नाथाय जोङो मिथिब्लाबो जोंनि फोथायनाया आधुराखाय फोथाय खेबस'खाय जोंनि फोथायनाया गोनो गोथो जानानै जों गोबांथार मोदायनि लामाफोरजों थाबायनानै आंनि जिउआव गोबांथार आं दुखु मोननाय दङ बेनिखायनो फै आं जिउआव दा गोदान गोसोखौ लालांनो सानदों दिनै जोंनि न'खराव दिनै जिथिनाखि आङो 2009 हाबा जादोंमोन हाबा जाखांनायनि उनावहाय आंनि सप्तासेल' जादोंमोन बे समावहाय हाबा जाखांनायनि उनावहाय आंनि बिसाया पुलिसनि इन्टारभिउ हैनो थाखाय थांनो थामथिं जादोंमोन आरो बे समावहाय अखानायै फुङावहाय बिनि सिगां न'आव थांबाय बे समावहाय जोंनि न'खरावहाय बोरमा खर' दोनफैबाय बोरमा खर' दोनफैनायनिफ्रायनो बिनिफ्राय गोबांथार काहिनि जालांबाय बेनिफ्रायनो दिनै जोंनि न'खराहा गेरेबनानै दं गैया नङा दङ जानो थाखाय एसे एनै गायनो फुनोबो दङ एसे नाथाय बे गासैबो मालायनियाव दंजोबो आरो बेबायदिनो आंनि न'खराव जेब्लायबो सान्थिया गैला सामफ्रामबो नांलायनाय खमलायनाय गोजोनलायनाय गैला इसोरखौ खुलुमबाबो नांलाय खमलाय जोंनि गेजेराव फैबाय थायो नंगौ इसोरखौ जों नाजावो नाजानायालाय नाथाय जोंनि मैखुना साफा नंलिया बेनिखायनो जों जिसुखौ गोबां दुखु होबाय नाथाय बेफोरखौ जों गासैखौबो बावगारलांनो होननानै आं दिनै सानो दिनै आं गोबाव समनिफ्रायनो दिनै जोङो 2005 नङाबा 4आवहाय जों बे समाव उन्दै सममोन आं आदाखौ मिथियो जों गामियावहाय आंनि गामियाहाय आङो उदालगुरि पारिसनिनो आरो आंनि गामिया गारबोनाया कन्द्रबिल बे नं कन्द्रबिल आरो दा आं हाबा जाफैदों उदालगुरि पारिसनि सिङावनो दालकाटा मण्डलियावहाय दिनै बिथां आदाखौ आङो मिथिखायोमोन बिथाङा गोबांथार बाया मोजोमा गावनि बेसेन गोनां माबाफोरखौ दायथ'फोरखौ दोननानैबो बे गावनि इसोरनि रावफोरखौ बे दाब दाब गामिफोराव थांनानै गोबांथार फोस्रावोमोन बेबायदिनो जोंनि कन्द्रबिल गामियावबो गोबांथार जानायजों लोंजाजों गफबनानै दंमोन बेनिफ्राय जोंनि गामियाबो गोबांथार परिबर्तनाव फैबाय दा 100 जन घरनि बारा जाबाय ख्रिस्टियानफोरा आरो लोंनाय जानायनिफ्राय एसे गोमालांनो हमबाय दायो आरो बेबायदिनो बिनिफ्राय बे समनिफ्राय मिथियो आदाखौ आरो आंनि जिउआव गोबांथार दुखुफोर फैयोब्ला आं आदानि बुजायनायखौ फिर गोसोआव फैयो आदाया बेबायदि बुजायदोंमोन बेबायदि बानजायदोंमोन जों सासे ख्रिस्टियान फिसा जानानै बे इसोरनि रावखौ जों मैखुनाव जायगा होनोबो जों ख्रिस्टियाननि फिसा जानानै माबोरै जाबावगोन बेबायदि आंनि सिङावहाय सोंनाय फिननाया गोबांथार जाखांफैयोमोन आरो बे जोब्बाय आरो आं दाखालि बावै जानानै थांबाय दुखुनि समावहाय आङो सेथि साननिफ्रायनो लानानै जिबायदि आदानि आं बोसोनफोरखौ मोननानै जिउआव गोजोनलांगासिनो दङ जिबायदि आदाया होनदोंमोन गावनि जिउनि थाखाय न'खरनि थाखाय सान्थिनि थाखाय नांगौबा दिनै न'खराव गावखौ दुखु सैनानै उखै जानानै दिनै बे दुखुआ जिसुआ जेरै जोंनि थाखाय दुखु सिगानो बेखौ दुखुखौ सैफानो थाखाय जोंनि आदाया जोंनो मोजां मोजां बोसोनफोरखौ होदोंमोन माखासे बे एसे बोसोनफोरखौ आं मैखुनाव सोना लांनानै जेदिनोबो आं बे मासावहाय ना बेदर जायाखैमोन आरो जेब्लानाखि जिसुआ सिखांफिनबाय बे सिखांफिननाय समावहाय आरो जोबनाय सिखांफिननाय समावहाय
आंनि जाय आंनिनो आब'नि फिसाजो आंनि न'आवनो थाना फरायोमोन दायो फार्स्ट इयार फरायगासिनो दं गार्लसआवहाय आरो बिसोरखौ कलेजनि गथ'फ्रा आं नोंसिनाव ओंखाम जानो लुगैदों होननायखाय आं बिसोरखौहाय जिसु सिखांफिननायनि नामै आं बे गथ'फोरखौ लेंहरनानै न'आवहाय ओंखाम जाहोफैबाय ओमफ्राय ओंखाम जाहोखांनानै एसे गोबाव जाबाय ना जायै बेदर जायैफ्राथ' ओमफ्राय थिग बेबायदिनो बेलासि टाइमाव जाबाय 2टासो जाबाय ओमफ्राय जानानै थिग बेबायदिनो मोनायावबो जाबाय ओमफ्राय अखानायै आङो गोबांथार गोब्राबथार जाथायफोर जाबाय आरो आंनि जिउआवहाय मानोबा आंनि उदैफ्रा नारखोलाबायनाय जाबाय गोबालाबायनाय जाबाय गोबांथार थानो हायै बायदि जाबाय आरो आङो ओमफ्राय बे समाव आं गोसोखांबाय सिस्टेरखौ लाबाय आङो ओमफ्राय मुलि जाथ'वाखिसै ओमफ्राय उनावहाय आगै आलफनसा लोक्षिखौ आं गोसोखांबाय दिनै बिनिफ्राय गोबांथार जाथायफोरखौ माने सोमास्कार खामानिफोरखौ मावनानै आगै आलफनसाया महिमाफोरखौ बे दिन्थिगासिनो आरो मावगासिनो दं आरो हामजानायफोरखौबो मोनदों बेखौ आङो जिउआव सुंग्रिखांनानै आंबो थिग बेबायदिनो दाखालि बावै बिनि बिबार बावनायखौ लांनानै दैयावहाय लगायनानै बे आंनि उदै नारखोनाय गोबालाबायनाय बेखौ आङो सिफ्लेनानै लोंबाय ओमफ्राय लोंनानै आधा घन्टानि उनावनो आं बिराद मोजां मोनबाय देहाखौ मोजां मोननानै एसे गोख्रों मोनबावबाय आरो आङो ओमफ्राय बेखौनो लोंनानै आं साबसिन मोनखाबाय ओमफ्राय आरो उनावहाय आरो खिनायबो जादेरबाय बेनिखायनो आरो मुलियावबो जानानै आङो खिनायनि बेरामनि मुलिखौ आं जानो मोनबावबाय आं मानि थाखाय बांसिन फोथायनायखौ मोनदों होनबा आगै आलफनसाया आंनि थाखाय फार्स्ट टाइम दायो 8 बार मासाव हाबगासिनो आङो थांनाय बोसोरनिफ्राय लानानै बे गोदान बोसोरसिम बेखिनि बोरखौ आं मोनजेनबाय बेनिखायनो हाजासे आंनि आगै आलफनसाखौबो आं मैखुननिफ्राय हामबाय बाखिनो आंहा बिदिनो गोबांथार सिमांफोर मोननायबो दङ नाथाय आङो बुंदिया नामा उनावहाय उननि हाबाफारियाव समफोर मोनबा बुंनोसै आं बेसिमखौनो बुंनानै दोनथ'नोसै मानो होनबा आगै आलफनसाखौबो आं सिमां नुदों दाखालिहाय सिमाङाव फैनानै नों आदाजोंनो बामजादों ओमफ्राय मा जानो ओमफ्राय बाजैखौबो आङो नुदों गोरलै बिबार बामनानै बेबायदिनो बे 13 थारिखआवहाय साफ्रोमनि गेजेरावहाय बियो बामनानै साइड मोनसे जिरायना दं ओमफ्राय बे बाजैजों आं रायज्लायदों आरो आयै माथो आगै मोनबाय होननानै औ होनबाय बाजैया ओमफ्राय दे जेबो नङा होनना बुंबाय आरो आङो ओमफ्राय बिदि खननै नुबाय आं आरो बै सिगां फार्स्ट टाइम 13 थारिख खननै हाबजेनबा आं नुबाय मोनसे खथानिफ्राय जोङो बिदि प्रसेसन जानानैहाय रजारि खालामदों ओमफ्राय रजारि खालामनाय समावहाय बिदिनो जोंनि आमाइनि फिसाजोआहाय गुबुन धोरोमाव थांबाय आरो नाथाय बे थांब्लाबो बिनि जिउआ बेवहाय दं खृष्टानावनो दङ मानोबा आं थांफ्लांगो आं इसोरखौ दुखु होबाय बिनि जिउआव मोनसे सानखांनाय दं दायो बेनिखायनो जोंखौबो सम सम बुङो आरो बि होननानै सम मोनबा बेयाव फैगोन होनना बुङो आरो नाथाय बे समखौ होनो हायाखै बिनिखायनो बेखौ ओरैबायदि सिमां नुबाय जोंखौ एसे प्रसेसन खालामबाय बे खथानिफ्राय बेनि थाखाय आदैया जोंखौ लाइन खालामबाय ओमफ्राय बे समावनो ओमफ्राय बे आमाइनि फिसाजोखौ लाबोबाय नोंबो बेयावहाय नों होनबाय आरो बे आमाइनि फिसाजोखौ नोङो बेयाव थानो नाङा नों थानो नाङा बेयाव थानो नाङा नोंनि जायगा ई साइडआवसो होनबाय ओमफ्राय होमबाना जोंल'सै बे खथानिया जोंल'सै आरो प्रसेसन जाबाय जों रजारि खालामनो ओंखारलांनो ओमफ्राय बे समावनो आं नुबाय आगै आलफनसाखौहाय बेजों सासे एसे गिदिर ओमफ्राय बे आगै आलफनसा ओमफ्राय एसे गेलेदों आरो ओमफ्राय बाबानि रजालि होननाय आरो ओमफ्राय बाबानि रजालि होननायखाय आंबो हरै हमखांनानै बामनानै खनसे खुदुमबाय आरो बेबायदि सिमां नुदों आरो आङो ओमफ्राय आरो मा होनबावगोन आं बे प्रथम टाइम गोजोननायखौ मोनबाय आरो हामजानायखौबो मोनदों हाजासे रोजा रोजा आइ मारियाखौ आरो गोथां इसोरखौ गासैनि गोथारफोरखौ आंनि मैखुनबो हाजासे हामबाय बाख्नायदों गोजोनथोंसै हामबायसै इसोर बाख्नाय जाथों आखाइ खबना होदो आंनि बेयाव फैनानै गोजोननाय मोननाया आं मैया 5:30 समाव आं मोनदांनो मोनदों आं बेयाव फैनाया बे 13 थारिख शुक्रबाराव खेबब्रै जाबाय दिनै मैया एकदम 8टासो समावनो बिनि सिगां जा ब्रादार इमान आं फन हरदोंमोन खेबनैखौ आदाया बेस्थ' दंमोनदां हमनाय जायाखै मैया 8टासो समाव आङो गोसोआ थानो हायाखिसै आं बे 13 शुक्रबारखौ बाहागो लानो हागोन ना हाला आरो मोनगोन ना मोनला आरो आंहा साननाया ओरैबायदि जानानै दङ 13 शुक्रबाराथ' नै दिनै शुक्रबार मैयाथ' माबा गोग्लैयोना शुक्रबार गोग्लैयो थारिखआ दिनै 13 शुक्रबार नङा जोंना थारिखखौसो लायो माने 13 तारिख बाय बाराया मालाबा रुबारबो गोलैयो मालाबा समबारबो गोलैयो बारायजों गोरोबा माने शुक्रबारा पयला शुक्रबारखौ हमो नाथाय जोंनिया थारिखखौसो हमो
बेखायनो बारायजों गोरोबा दा बेनिखायनो नोंथाङा जेनेबा सुक्रुबारखौ सानदों आरो बे खालामनानै गोसोआ थानो हायाखसै मा खालामबावगोन आं मैयानि 8टानि समाव आदाखौ फन खालामबाय खेबथामजों खेबसे रायलायनो मोनबाय आं बिराद गोजोननाय मोनबाय नङा नों गाबोन फैदो थारिखआ गाबोनसो होननानै बुंबाय ओंखायनो आं दिनै सफैनो हाबाय आइथामारिनि नामाव हामबाय होदों आरो मा जाबाय आंहा ओरैबायदि साइकेलसो सलायो आंनि न'खराव गासिबो गारि सलायनायजों आंहा दुखुथिया आंनि जिबनाव बिराद काहानि दं आं सेंग्रा समाव आदाया न'आव बिनानै थांदों बे समाव आदाया ब्रादार ब्लेसिं मोननायमोन आरो बे समाव आङो इउथनि भाइस प्रेसिडेन्टमोन पारिसिबारि आंजों लोगोआव मावनाय बिजनेस माबाया फैयोना स्टिफेना बिथाङाबो दाख्लै लेंदोंमोन गुवाहाटि काट्रिकआव नोंबो थ'दो इलियास नों गासिबो मोनजोबगोन आंहा फोथायनाय दं जे इसोरा जुदि सोखा जानाय दंबा बे ब्रादार दैमालुनाव आं गागोन बेखौ कमप्लिट खालामजोबगोन बिनि उनावसो आं गुवाहाटियाव थांगोन होननानै आं गोसोआव सानबाय थानाय दं खिन्थु जोंहा स्टिफेना एसे दुखु मोननाय थादों खोमा गावजों थांबाय बाजाराव लोगो मोननानै बुंदों आरो आं बारा गोलावखौ बुंनो थाङा दा मा जाबाय आं जोंनि पारि गामियावहाय गिर्जा लुदोंलाय बेयाव मिस्ट्रिफोरजों आं दिन हाजिरा मावो अबस्थाया बिराद गाज्रि आं बै फिसाला सासे लाबोदों बिनि उनाव 2 मासनि उनाव प्रब्लेम जादों हा हु गासिबो थांजोब्बाय दा बिथाल'सै आं गायनानै फिथाइ मोननाय देग्लाय 3 कुइन्टेल मोनदों बेजों संसार सोलिनानै दं थाखा फैसा गैला आंनो सेस बेमार नायनानै सासे हिनजावसा बे गेदेराबो नर्मेल हौवासायाबो नर्मेल माखासे डाक्टारफोरनि गोरोन्थि दं ब्रह्म सारा स्पष्ट बुंजोबदों आं हमनो हादों आरो बेखौ आं बुंनो थांला आंनि गोरबोआव दं बुंथावना नङा डक्टरफोरनि खोथाखौ नाथाय बेयाव फैनायनि गोजोननाया आंहा मुवानियाव मोनदों आरो मानो होनबा साइकेला साननैनि सिगांहा पामसार बेखौ फाहामनो गामिनि दखानानो बन्द आं बोरै सहैबावगोन दा सिन्थाया आरो ओरैहाय गिर्जानि आं मिस्ट्रिफोरजों मावबाय थादों दा फैसायाबो दिनैसो मोनगोन मोना बिलनि खोथा दा बख'नो फैगोन माने अनुदान मोनदों जों दानि गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट 2 लाख बेजों लुदों आरो मण्डलनि मिस्ट्रि लानानै दा बेयाव आं जगालि हिसाबै मावो मिस्ट्रिफोरजों दिनै बे प्रग्रामखौ होसोबोथारबाय आं फैसाया देरसिन नङा आं बेयाव थांगोन होननानै फैबाय दा फैसाखौ सानै आं खामानि मावगासिनो दं फैसाया बारा गैया आं गथ'फोरखौ लांगोन स्कुला सुटि गोजाखा दा खनसे फिसाजो गिदिराबो बाग्रांबाय थादों देखायथारनोसै आङो ओरैथ' आदाखौ आं मिथिखायो सेंग्रा समावनो एकदम डाइरेक्ट थारमोन सेंग्रा समाव आदानि माबाया हेलिं खालामनाय आं बेखौ फोथायो गेजेर ससेयाव नाना प्रब्लेम हरनांबोदों आदाखौ आं दाख्लै गाबनो गोनां जादों बिराद दुखु गोनां आंबो नायनो हायामोन माखासे बे इउटुब चेनेलावमोन आदानि मोनसे बिर'दिसो बुंनो हरग्रा जाबायमोन आदानिफ्रायनो आं न'आव थांनानै मा बिहैबावदों आदाया नोंखौ लिंहरदों फैदो आदै आदा दैमालुआ लिंहरथारदों सानसे थांनायदि आं बे बबेबा बङाइ माबायाव गारि सलायदि पेरागुरि लेंहरथारदों बे आदैथ' आदाया नोंखौ होननानै खिन्थु आंहा ओरैबायदि पापि गोसो बै माखासे इउटुब चेनेलाव होनाय माखासे प्रपागान्डा बुंनायखौ बिराद गाज्रि साननाय दंमोन आरो बेखौ मा बिदों होननानै फैनानै आरो मा खालाम आंनि बुंनो रोङा मैया मा जाबाय साइकेलाथ' गाज्रिखासै दा ओंखाम जानो थांबाय आं मिस्ट्रि खाथि गामिनि आंहा बिमानिफ्राय एसे आलादा जाबाय हिनजावखौ बुंबाय आं ओइ बिमा फैसायाथ' गैखाला गाबोन एसेल'सो गथ'फोरखौ लांफागोन आङो नोङो माबा मोनसे खालामदो जेनेखेने सुक्रुबार हाथाय दङ गयखौ फांथाम जावायनो थाखाय दोनदों माखासेखौ जों खरस जानायाव फानबाय बे फांसे फिथाइ मोजांखौनो फानना होनोसै आङो जा गरसे मोनो बेखौ लाबोदो गथ'फोरनि जानायबो थोगोन बियो आं साइकेल लिक मारिनो नों माथ्र 50 थाखाल' गालां बाखिखौ बे गय फाननायजों खरस खालामना फै जों गाबोन जेरैखिजाया सफैगोन फैसाया देरसिन नङा गाबोननि थाखाय होनबाय आंना हिनजावआ मानिबाय दे बिदिबालाय जागोन फैसाखौ नों लांखादो होननानै 50 थाखाखौ हरबाय बिदिनो आं खामानियाव फैफिनबा साननाया नासयगोन नासया साइकेलखौबो फोसाबनो हागोन हाया गामियाव जोंहा हिन्दु खृष्टान आरो मेजरिटिया बिसिनो माबाबो बांसिन साइकेल दखाना थाया आरो
मा जाबाय भाग्यआ मोजां आं बेराबे बजायाव थाङासै खामानिनिफ्राय एसे सिगां सुटि बिनानै बेयावनो फोसाबनो मोनबाय खाफाला मोजां आंहा सानबाय बिनि उनाव आरो आंहा बे लकडाउन समाव न'आ एकदम कारेन्टआ दानजादों बिराद काहानि आं बेखौ बुंनो थाङा दासिम आं माबायदि प्रमान मोनदों सरि आं बुंनोसै दानियाबा न'आव फैबाय आं हाखु दाखु गोसोआनो एकदम दिनैनि प्रग्रामखौ आं मोनगोन ना मोनला आदाया बुंखादोंना नोंनि बे फैनाय प्रग्रामाव अनेक मोजांनि हेंथा जानो हागौ नों बेखौ गोसो बायालासे फैनांगोन होनबासो फिथाइखौ बेखौ गोसोखांबाय थानानै सहैथारनांगौ मबाइलखौ आङो आइनि न'आव दोनोलाय आफामोन थागोन आंनिया कारेन्टआ अलरेडि दासिम टटेलि बन्द जाना दं बोसोरसेयानो जानोसै बिलखौ अभार खालामनानै आं कर्टआवबो जेलाव जानो होनना फैखांबाय जेल जोबनो हायाखिसै दानिया गामिनि मानसियानो जेलसो होलायनो होनना दं होननानै दोननायखाय आं सिरि दे आं थानोसै आंनि न'खरनि समस्या जोबथोंसै होननानै दङ आरो दा मा जाबाय आं मबाइलखौ बे न'आव चार्जिं होनाय बेटारिखौ लानानै थांनो फैब्ला फिसाला फैफादों बेनि उनावसो आफा इसोर हामबाय होदों होननाय निश्चय बाख्नायजों आखाइ खबदों आफा इसोरखौ हामबाय होनो आरो आइ मारियाखौबो नाथाय आं बेहाय गसंफैनो हानाय नङा होननानै आं न'खरनि मालिकखौ लिंदोंमोन बियो फैयाखिसै नाथाय आंना फिसाया बिराद गोबाव सम जाबाय बोसोरसे जानोसै नै माबा जुन मास मोनबानो बोसोरसे जासिगोन आवगोल मासबाद कलेजाव थांदोंमोन बिनिफ्राय सप्तानि बायदिल' क्लासाव थांनो हादों बिनिफ्राय बवा जादों रायलायनो हायाखै बवाबो जादों आरो जोंहानि फिसालाया ओमफ्राय बिराद आला गला गावनि गाननाय जोमनायबो थेबनो रोंलामोन जानाय लोंनाय गद गैलामोन रायलायनोबो रोङा हारसिंनो मिनिलाबायनाय मानाय जादों ओमफ्राय दायो आङो बहाय खनथाम जाबाय दिनैजोंहाय खनथाम जाबाय नों फैनाया 13 थारिख मानिनाया आच्छा हमना होदो आं हमना आखाइ मावदों ओमफ्राय दिनैजों आं खनथाम जाबाय 13 थारिखआव फैनाया दायो आङो ओइ आइथामबारियानाव दाख्लै गाबख'नानै लांदों बिबार ओमफ्राय आलफनसानि बाथामबारि लांदों आं बेखौनो आं देग्लिलाबायनानै गिलाससे दैयाव सोमहाबनानै एसे दौबाय थादों आरो दायो बयजोंबो लोगोफोरजोंबो आदा आगै आब' होननानै बयजोंबो रायलायो आंनि फिसालाया बयजोंबो मिनियो सिगाङाव तेजपुराव लांदों आरो आङो दिफानाव खनबा हान्थिबाय आं खनबा हान्थिनायाव बिनि लेंहरनाय बायदि खनबाबो जोङो फुरायबाय अक्ट'बर मासाव थांदों जोङो ओमफ्राय आरो दाख्लै फादार जनखौ लोगो मोनहैदों आंबो फैनो सिगाङावनो थांखि लादोंमोन रावखौबो लिंबाबो मोना आं दायो आब'खौ लोगो मोननायखाय आं दा बेहाय फैदों ओमफ्राय बिनिफ्राय आरो दा मोजाङाव फैबाय आरो माने नोंनि फिसाजोनि नामा मा नाम फिसाजोनि नामा फिसालासो फिसालानि नामा मा नाम प्रिन्थाय नार्जारि बेनिफ्राय खय बोसोर जाखो बियो 2004नि 19 बोसोर जाबाय आच्छा बियो मा गोदोबो रायलायनो हालामोन जेबो हाखालामोन बेनिफ्राय बियो माने मेन्टेल हस्पिटाल लांदों नाथाय बे जेबो हुस गैयामोन बेमारखौनो मोनखायाखै बेमारखौबो मोनाखै हुसबो मोनाखै हुस गैयामोन जेबो मिथिया दिनैजों खेबथाम जाबाय नामा दिनैजों खेबथामल' आरो बे दाखालि बे आलफनसानि मुङै आं मा खालामदोंमोन बिबार लांदों आं आइथामारियानिफ्राय आलफनसानिफ्राय फेब्रुवारि 3 तारिखआव न'निफ्राय ओंखारलांनानै जेब्ला आंनि देहायाव आङो दुगैनानै गस्ला गानो अब्ला आंनि बे आहाराव आगसिथिं एकदम फिसा बुस्थु गाराय माबा जाजेनदों जेबो गैया ओरै माबा गानबाय माबा आखाइ नांनायाव गिलिर सिरिनाय बायदि मोनबाय सिरिनाय मोननानै ओमफ्राय मा जाखो आंहा मा बुस्थु सिरिखो होननानै नागिरबा गाइखेर जाग्रा गेजेराव फिसा बुस्थु दाग सिरिबाय माबा दाखोन सिरिबाय ओमफ्राय सिरिबायबा ओमफ्राय बिदिनो थाबाय बोसोरसे दिनै मास मोननै जानानै फैबाय ओमफ्राय आङो बिनि गेजेरावनो गोबां गस्ला गाननायावबो
गस्लायाव माबा खाथेबा सिथाबो आरो खस्थ' मोनो एकदम रोदा रोदा सायो बिदिनो थांनाय 13 थारिखआवहाय आङो जि दैमाल ब्रादारा बुंदोंमोन आलफनसानियाव जायै बेमार दं बिबार बावनानै न'आव लांनानै माबा हैनो ओमफ्राय बेखौ लांनानै आङो सावनानै फुनबाय फुननायनि गेजेरजों रानदोंमोनबो आरो उनाव एसे गेजेराव आरो जाखांनानै बारा जाखांनानै आरो गोग्गाबावबाय आं बिदिनो टाउनाव खामानि मावहैयो नालाय सानसे गरमाव खस्थ' मोनो गाननानै गस्ला ओमफ्राय बिदिनो नै दाखालि बावै बरफनि गेजेरजों आरोबाव आङो आलफनसा फिसाखौ आङो फोथायनानै आलफनसा फिसा आंनि थाखाय बिना हो नोंनियाव बिनायफोरा गोबां सोमोगोनां जादों आरो गोबां सोखा जादों नोंनियाव बिनानै गथायनाय बिबारफोरानो आंनि थाखाय बिना हो होननानै आङो गावनि फिसा होननानै आं फोथायबाय ओमफ्राय फोथायनानै नै दाखालिबाव बारा जानानै आरोबाव नै दायो राननानै जेबो गैया सायाखैबो दा जेबो माबाबो जायाखै आङो दा बिदिनो आइ मारियानियाव आं गोबांथार फैनानै आङो बेमार जादोंबाबो आं निरासा जायाखै आं रावनोबो खोन्थायाखै रावबो मिथिया आंखौ बेमार जादों होनना मन्दलिफ्रा बा खाथि खालानिफ्रा आङो ओरैबायदि इन्टारेस्टआव थायो बे जानो गोनाङा आंनि इस्सा आं खनसेल' आं डाक्टारनाव मडेलाव नायजादों डाक्टार गाहायदों बेनिफ्राय आं दासिमबो दं नायजायाखै ओमफ्राय आङो जि जानांगौ इसोरनि इस्सा होननानै फोथायना थाबाय थादों ओमफ्राय आलफनसा फिसानियाव आं दिनफोर बिनायनि गेजेरजों आं गथायबाय थादों गथायनायनि गेजेरजों दायो राननायनि लाइनाव फैबाय दा जेबो मोनाखै सायाखैबो रानख्रेबबाय ओमफ्राय दा बिदिनो सोखा जागोन होननानै आं फोथायदों आरो हामबाय होननानै आं फोथायदों आलफनसा फिसानि बिनायनि गेजेरजों बे नोंनि आहाराव बे गाराय जाबायमोन माने केन्सार बायदि जालांनो हमबायमोन बारा जाबायमोन एकदम ओरै दाब्ले माबा दाखोन जायो ओमफ्राय गुगायो ओमफ्राय ओरैनो स्लिम जाफिनो माबा मोनसे खान्थै ओंखारनाय बायदि जायो खान्थैयाबो ओंखारा गुगाबाल'सो माबायो ओमफ्राय आरो स्लिम जाना थायो बिदिनो दाब्ले जाबायमोन माहार बिन्थुआ दा माने रानबोनायखौ मोनबाय रानबोनाय मोनबाय आखाइ खबना होदो अब्ला दे आलफनसानाव बिनानै बियो जिसुनाव बिना होबाय आरो बेबायदिनो गावनि फोथायनायजों आलफनसानि बिनायजों आरो गावनि फोथायनायजों जिसुआ बेखौ सोखाबाय जिसुआ बाख्नाय जाथों आं आइ मारिया हामबायनो आरो फिसा आलफनसा हामबायनो आरो दैमाल ब्रादार हामबायनो